हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासे फारि फारि नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। आं दा मैगं थिलियाव दंफैयो। नैबे जाहैबाय लेस्रा मैगं आरो बेखिजाय भिन्दि मैगंबो दोङो। आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बिलाहि मैगंबो दोङो, आरोबाव थाइसुमबो दंबावो। नोंथांमोननो आं हानायमानि देखायलांबाय थागोन। नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। थुदो आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। नै बेफोर मैगंखौ जोंहानि आदायानो गायदों लोगोफोर। बेफोरबायदि गायनानै न'आव थानानै जोबोर रां खामायनो हायो। गोबोर हासारजोंनो बानायनाय बेफोर मैगङा। नै लोगोफोर, बेखिनिया जाबाय बिलाहि। जोंहानि आदायानो गायदोंमोन बेखौ। आरो नै बेखिनिया जाबाय लेस्रा। लेस्राया बुरजाथार। नै ओरै नायहर लोगोफोर। मैयासो खादो, बेनिफ्राय एसे खम दं आरो फिथाइफोरा।